मा जामारदों चिरां जिल्लायाव माब्लाबा सोरनिबा न'निफ्राय मोसौ खावनाय माब्लाबा सोरनिबा दखानाव दखना बादि खावना लांनाय आरो माब्लाबा सोरनिबा थाखा फैसा खावनानै लांनाय फिन आरोबाव चिरां जिल्लायाव सिखाव खावनाय जाथाय पुलिस बिफाननि रैखाथि होनायासो लोरबां जादों नामा गले गले सिखाव खावनाय जाथाया ओनसोलनाङैनो जिंगा सिदों सोर खावदों माबादि सुबुंफ्रा खावदों मिथिनानै मोनाखै दासिमबो पुलिस रैखाथि बिफाना माबादि राहा लागोन बैफोर दुथां सिखाव खावग्रा सुबुंफोरनि सायाव हरनि खाबुखौ लानानै सिनाय मोननाय दुथां सिखावफ्रा चिरां जिल्ला सान्तिपुर पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय पुर्णिमानि गलानि गंसे गलायाव 4 लाख रांसोनि गानग्रा दखना गस्ला मुवा बेसादफोरखौ खावनानै लांदों गलानि बिगोमा अनजिला वारिया दुखुजों फोरमायदों गावनि गलायाव सिखाव खावनाय जाथाया खनसेल' नङा गले गले जाबाय होननानै लोगोसे सिखावखौ हमनानै साजा होथारनांगौ होननानै अनजिला वारिया पुलिस बिफानखौ खावलायहरदों लोगोसे ओनसोलनि थागिबि उदिराम गयारिया जाथाय जानाय जायगायाव नुजाथिनानै सिखावखौ थाबैनो हमनानै साजा होनो थाखाय पुलिस बिफानखौ खावलायदों दखानावहाय दिनै मोनायाव आंनि मोनायाव माबायाव हाबदों गासिबो लांजोबदों जि जोम आं देलायग्रा माग्राबो लांजोबदों गाननाय जोमनाय आरो लंपेन्ट गासिखौबो लांजोबदों 4 लाखसो जागोन गासै खनबेसे जाखो नोंनि दखानाव खनथामानो जाबाय नै दिनैनि थांनाय मोनाजों दाख्लैनि सिगाङावबो क्रिसमासनि माबा सुनायावबो लांबाय आरो दाबो लांबाय नै दिनै मोनायाव लांदों मा जि जोम आरो दखना माबायदि दंमोन दखना सेक आरो आर'नाइ गामसा बिदिनो गथ'फोरनि गानग्रा ओमफ्राय सेंग्राफोरनि स्पटिं लंपेन्ट ओमफ्राय आर'नाइ बिदिनो ब्लाउस डिजाइन बिदिनो देलायग्रा थाव बायदिसिना गासिखौबो लाजोबो आङो बेखौनो लानानै थांजोबदों गासिबो दा नोंथांनि दखानावहाय बेबायदि मालखौ लांबाय बे नोंथांनि खहा खालामलांबाय सिखावखौ हमनो नोङो प्रसासनखौ मा खावलायनो सानो आङो दा सिखावखौ हागौमानि खावलायनो सानो बेफोरबायदि मावबाय थायोबा गासिबो रोंगौथियानो जानाय नङा दखान मोनफ्रोमबो हाबो दाख्लैनि खनसेयावबो आंनिल' नङा गासिबो हाबजोबदों दखान मोनब्रैबो गासिखौबो लांजोबदों आंनिखौनो बांसिन लांदों बिनिखायनो आं दा सिखावखौ हाजासे नागिरनानै साजा होनो खावलायनाय थायो बेसेबांसो एमाउन्टनि दानियाव आंनियाव सारियानो दाख्लैबो बिदिनो सारियानो गासिबो लांजोबदों 4 लाखसोनि औ 4 लाखसोनि दासो नै माल गोदान सोयो बिदिनो लाङो माल गोदान सोयो बिदिनो लाङो खाथि खालानि एंगेट नङाबा हाया बेखौ आंनि माल गोदान सोनाय आं दुखु खस्थ' माबा सावनो गोमानो बिदि खालायो सन्देह खालामदों नामा सोरखौबाफोर सन्देहखौ मालाय आं माखौ बुंबावनो सानफ्रामबो बावनो फैयो थाङो रायजो राजाफोर बायफैयो आंबो बुंनो हाया नोंथाङा थाला मारिनानै दखानखौ बन्द' खालामलाङो नाथाय थालाखौ माबोरै सिफायदों बायदि सानदों आङो थालाखौलाय दा मारै लाङो आरो आंहाबो उन्दै दङ ओमफ्राय बिदिनो गासिखौबो मारै लाङो आङो ओमफ्रायो मारै खेवखो बिदिनो माबा रेन्ज थालांलायदों आरो रेन्जजों खेवजोबदों जों खेबथाम जाबाय दानिजों ओमफ्राय दाख्लै गेजेरावबो सिगांहायबो लांथारनाया दाख्लै गेजेराव ओमफ्राय दानियाव बांसिनानो नंगौ बाथ्रा सैथो माने बिदिनो सम सम हाबबाय थायो माने सिगाङावबो हाबबाय फिसा फेनला दखानावबोथ' मोनब्रै दखानाव सिगां हाबखांबाय आरो नै दाख्लै नैबे जाय बेक्तिनाव दा हाबदों बेनाव दाख्लैबो हाबखांबाय आरो दिनैबो हाबबावबाय बेनाव खनथाम जाबाय गुबुनफोरनावबो खनफा खननै बिदिनो हाबबाय आरोखि सम सम बिदिनो हाबबाय थायो बिदिनो दुखुनांथाव माने बेबायदि जुदि सिखावा उतपात खालामबाय थायोबा बे ओनसोलनि गरिब दुखि रायजो राजाफ्रा माबोरैहाय दखान होनानै जागोन बेखौ सिन्था खालामदों आरो दा बेनिखायनो जेरैखि जायाब्लाबो माने सिखावखौ हमनानै पुलिस प्रसासना माने जाहाथे माने बे सिखावखौ दिहुनना होयो आरो बेखौ साजा होयो बेखौ लुबैदों बे पुर्निमा ओनसोलनि माखासे रायजो राजाफ्रा आरो नैबे सिखावफोरखौ नोंथाङा समाजनि माबायदि मानसिफोरखौ खावदों होननानै सानो नोंथाङा बे जिनिसाथ' ओरैनो फांफुं माखासे जोङो नुबाय थायो दखानफ्राव असिनाखि सेंग्राफोर बिदिनो मोला मोथा फैयो जों बेफोरखौनो एसे सन्देह दङ आरोखि माने सिनायनो हायि मानसिफोर बबेनि फैयो बिदिनो बाइक साखावना फैयो निस्सय जोंनि ओनसोलनि नङाब्लाबो एसे खाथि खाला सिनायखानाय नङाबा मैयासो माल गोदान सोबाय दिनै मोनायावनो लांबाय दाख्लैसो माल गोदान सोबाय हरावनो लांबाय बे जिनिसखौथ' गोजाननाथ' खाथिनाथ' बिदि माबानाय नङा खाथिनि सोरबा माबा जरित थानो हागौ बेखिनि आरो ओनसोलनि जानानै नोंथाङा बे सिखावफोरखौ हमनो बा सिखावफोरखौ बेबायदि खावनायनिफ्राय गोजानाव दोननो माबायदि बेब'स्था लानाया गाहाम होननानै सानो
जोङो गोजोन थासारिखौ नागिरोब्ला जोङो बेबायदि जानो नाङा जोङो बेखौनो लुबैयो जे ओनसोलनि जानानै साफ्रोमबो जाहाथे रायजो राजाफ्रा गावबा गावनि गामियाव सोरबाफोर बिदि दुस्तामि मावथावथाव दङ नामा गामि ओनसोलनि मानसिफ्राबो गावबागाव गामिनिखौ एसे नोजोर होनाया मोजां आरो गासै ओनसोलनि मानसिफ्रानो बेफोरबायदि माने दुस्तामि मानसिखौ नोजोर होनानै सामलायनाया मोजां आं बेखौ खावलायहरो। खाथियावनो जिथु सान्तिपुराव आउटपस्ट मोनसे दङ बे हिसाबै पुलिसनि जिथु पेट्रलिं खालामनाय बे खम जादों नामा? बे पुलिसफ्राथ' मथा मथि जोंनिथिं फैया जोंनियाव पेट्रलिं खालामफैनाय जाया बेनिखायनो बिथांमोननि निस्सय खाबु मोनदों आरो बे दखानाव सासेबो माने दखानाव मोनायाव थानाय जाया नालाय बेखायनो बे खाबुखौ लानानै बिसोरो बिदिनो सम सम हाबबाय थायो आरो। प्रशासनखौ नोजोर होनो थाखाय मा खावलायगोन बे ओनसोलखौ? जाहाथे माने पुलिस प्रशासना जोंनि बे ओनसोलावबो एसे नोजोर लाखियो बेखौ खावलायदों आरो पुलिस प्रशासना बेफोरबायदि नोजोर लाखियोब्ला निस्सय जोंनावबो बिदि बांद्राय हानाय नङा खोमा आरो जोंनाव कारेन्टनि बेबस्था गैया नैबे दखानाव दा बेनिखायनो खोमसिखौ खाबु लानानै निस्सय बिथांमोना बिदि खावबाय थायो खोमा। ओनसोलनि मोनसे ओरैनो सेन्टार दखान हिसाबै बेयाव माबायदि मानसिफ्रा मा गामिनि मानसिफ्रा बेयाव खरस खालामो? बेयावथ' दरब्रै दरबा गामिनि मानसिया बेहायनो ज' जानानै दखान जायो ओरैहाय लादो थनसिदाङि खाग्राबारि गोजोनपुरि बेनिफ्राय सामफागुरि नर्थ थाइका दैसा साउथ थाइका दैसा बे ओनसोलनिया जाजोबो बेहायनो गोबाङै बे दरब्रैसो गामिया बेहायनोसै जेब्लायबो बेनिफ्राय बे गोजाननि फैनायखौथ' जों सिनायलिया फैयो थाङो बेबायदि आरो। गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सेन्स खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।